खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। मानाव गेदेर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्चखौ आसामनि फरायसा सान हिसाबै फालिनो आसाम सरकारा फोसावनाय बायदि गिबि खेबनि थाखाय फैगौ 31 मार्चआव खुंजानाय जासिगोन होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फरायसा सानखौ दुलाराय आसामावनो फालिनाय जागोन। मिथिनो मोननाय जादोंदि बे फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै फरायसाफोरनो 52,000 मबाइल टेब्लेट राननानै होनाय जागोन होनना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानाव गेदेर रनज पेगु बिथाङा फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइबो होनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे आसामनि गासै सोलोंथाइ फसंथानफोरखौ जौगाहोनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 8,387 कौटि रां गथायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे मबाइल टेब्लेटफोर आरो राङारि अनसुंथाइफोरखौ 31 मार्च अक्ट'खालि फरायसा साननि मुङाव गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव गोजौ थाखोनि सावराय मेलनि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि आखाइजों गथायना होगोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया समबारखालि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर गबिन्द बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदोंमोन दि हाग्रामा महिलारिया बर' रावखौनो मोजाङै रायज्लायनो रोङा, अब्ला इंराजिखौ बोरै बुंनो रोंनो? बिनिखायनो बि गावखौ बिटिसिखौ सालायनाय समाव चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होनाबालासिनो चिफल' बुंदोंमोन आरो लिरनायावबो चिफल' लिरदोंमोन होनना बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि नाथाय जोंनि बिटिआर सरकाराव कारेक्ट अफिसियेल टार्म चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार सोदोबखौ बाहायदों होनना बिथाङा फोरमायदों। थामथि रादाबाव दं मैया समबारखालि कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि बिथांखिजों 2 नं थाखाम थुखुम गुदि फरायसालि हाब्रुबिल आरो थाखाम थुखुम थेकाबाजार हादानपारा गंनै फरायसालियाव आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ आयदाखौ लानानै सोलोंथायारि सांग्रांथि हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बे मेहेरगोनां हाबाफारिखौ कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर रिंखां दैमारि बिथाङा सामलायदोंमोन। बे हाबाफारिनि मेलनि थांखिखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि मानाव गेदेर राजिया बसुमतारी बिथाङा आलासि महरै बाहागो लाहैनानै बेखेवनानै होदों। गाहाय बुंथिगिरि हिसाबै आलासि महरै बाहागो लाहैनानै मेहेरगोनां बिबुंथि लाखिदोंमोन मिरु एबसुनि बारग' बुंथिगिरि मानाव गेदेर जनक उजिर बिथाङा। ब्रैथि रादाबाव दं इलेक्शन कमिशन अफ इन्डियाजों आसामनि पार्लियामेन्टारि आरो एसेम्ब्लि कनस्टिटुयेन्सिफोरखौ डिलिमिटेसन खालामनायनि सोमोन्दै सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा चिफ इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया मुस्रि राजीव कुमार बिथांखौ लोगो हमनानै गुवारै सावरायदों। मैया 27 मार्च 2023 खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'नि दैदेननायाव मिरुनि मोनसे हान्जाया आसामनि पार्लियामेन्टारि आरो एसेम्ब्लि कनस्टिटुयेन्सिफोरखौ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया डिलिमिटेसन खालामनो नागिरनायनि सोमोन्दै गुवारै सावरायनो थाखाय गुवाहाटी नोगोरमानि रेडिसन ब्लु हटेलाव चिफ इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया मुस्रि राजीव कुमार, नितिन खादे, चिफ इलेक्टरेल अफिसार आसाम आरो सिनियर प्रिन्सिपाल सेक्रेटारि के.एन. बार बिथांमोनखौ लोगो हमनानै गुवारै सावरायनाय जायो आरो चिफ इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानिसिम गांसे गोसोखांलाइबो गथायनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सावरायनायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव मोननै
पार्लियामेन्टारि बियाब आरो गासै मोनजिब्रै एसेम्ब्लि बियाब दाफुंथारनांगौनि गोनांथिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा चिफ इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया मुस्रि राजीव कुमार बिथांनो रोखायै फोरमायथिनानै होयो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि बोसोनगिरि मुस्रि खुंख्रा सरगयारि, लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि मुस्रि खनेन्द्र बसुमतारि, लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म, नेहाथारि मुस्रि बड'सा ब्रह्म बारग', लोगो गाहाय नेहाथारि डक्टर रबिराम नार्जारि, गुवाहाटी जिल्ला एबसुनि आफादगिरि मुस्रि अबिनाश नार्जारि आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो बुंथिगिरि मनसिं ब्रह्म बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै